गावजों गाव नांलाय खमलाय पलिटिक्सनि बाथ्रा लालायनानैहाय सोरबा BPF सोरबा UPPL सोरबा BJP खोथा बुंलायनानैहायनो दिनै बर' हारिया धंसनि लामायाव थाङाखैब्लाबो थांगोनखौ जों नुहुरदों। दा खहा जानाय समाव जुदि बुङाबा सार माब्ला बुंगोन नोंसोर खोथाफोरखौलाय मा जों थैलांजोबनांगौ नामा? दाखालिसो जोंनि बे BDC आवनो जादों सोरबा फेक एनकाउन्टार खालामजानाय सानै साथाम साब्रै साबा जोबनो गैयै दिनै जोंनि रन्जन दैमारि सार दिनैसिमबो जेलाव दङ। बेफोरनि बारैबो फंसेबो बाथ्रा बुङा सारमोनाहाय। नाथाय आरो बेयावहाय नै आरो फिन खेबसेबाव जे बर'नि न'खरानो बुफाय जाबाय सिफाय जाबाय दैज्लां बोथोरावहाय। दा बेखौ जों मा साननानै लानो सारमोन? बायजाजोब्बाय होननानैथ' जों सानना लानो हाया। जुदि सार बायजाजोबाखैबा सारमोना अति हिग्रे थाबैनो सारमोना बेबस्था खालामनानै होनांगौ मादैमोननि मेगननि जे मोदै बोहैगासिनो जाहाथे बे मोदै बोहैनाया गयो आरो जे सिफाय जानाय गासिबो जाहाथे माबा मोनसे मोनफिनो बिनि थाखाय सारमोना बेबस्था लानानै होनांगौ। दिनै बेहाय बरबारि बाथौ मन्दिर पटआव माबानिफ्राय क'क्राझार कलेजनिफ्राय आरो लोगोसे बरमा कलेजनिफ्राय बिथांमोना नुजाफैनो हादों। दा नोंथांमोना बे फैनानै थासारिखौ माबायदि नुखो आरो मा बुंनो सानो बेनि सायाव फंनैसो बुंबानो जाबाय। थासारिखौथ' दा जोबोद दुखुनांथाव थासारि जिहेतु बयबो नुजोबखाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों बा आदामोननि इउटुब चेनेलनि गेजेरजों। थारमाने जोंबो एक्सुवेलि मोजाङै मोनथियामोन। दा ससियेल मिडियानि गेजेरजों नुनानैनो जोंबो दिनै सानदों आरो जेबायदि जोङो मादैमोननि दुखुथिया जे जिबन सोलिनांगासिनो दङ दैज्लां बोथोरावहाय जे समाव जोंनि आसाम रायजोआवहाय दैबानानि प्रब्लेम बारहुंखानि प्रब्लेम बे समावहाय जोंनि सोरबा बर' बिमाया जे न' बां सिफाय जादों। दा बिसोरनि दुखु जे माबायदि सोलिनानै दङ न'खर संसाराहाय बेफोरखौ खबर लानो थाखाय जोंबो दिनै दावबायबोदोंमोन जों साब्रै साबा लोगो ज' जानानै। दा बेयाव जों मिथिनो मोन्दों आरो जे सासे खस्थ' खालामनानै लुनाय न' जुदि बेखौहाय जेबो नटिस गैयागारा जुदि JCB जों सौख्रुब फैजानांगौबा बे बिमानि दुखुआ माबायदि दुखु जागोन। दा बेफोरखौ नुनानै जों सानदों जे जोंनि बर' हारियाव दिनैसिमबो जे जोंखौ हेमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन आसामनि चिफ मिनिस्टाराहाय जे बर' हारिनि गेजेराव सान्थिया फैबाय। जोंनि प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया फैनानै बुंलांदोंमोन जे बर' हारिनि गेजेरावहाय मालाबाबो खैफोद आफोद फैनाय नंला सान्थि सोलिनो हासिगोन जोंनि बर' हारिया। नाथाय जों दिनै सानदों जे गिदिर गिदिर सुक्ति जानानै थांदोंमोनब्लाबो दिनैहाय जोंनि बर' हारिनि गेजेराव सान्थि गैया। जों नुनो मोन्दोंबा खालि असान्थि। दिनै दैबानानि बोथोराव न' बुख्रुबजानाय नै बावाखै दाख्लैसो मास मोननैसो सिगांबो बेबायदिनो सेम जोंनि बर' न'खराहाय गोजां बोथोराव जेब्ला अखानि जे अखा हादोंमोन बे समावबो जोंनि बर' न'खरा न' बां सिफाय जादों। आरो सेम बिदिनो जोंनि BDC आवबो सोरबा बर' बिमानि बर' फिसायानो एनकाउन्टार खालामजानानै फेक एनकाउन्टारनि शिकार जानाङो। दा बेफोरखौ नुनानै जों सानदों आरो जे जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय दासिमबो गोबां प्रब्लेमजों जों जुजिनांगासिनो दङ। गुबुन हारिजों गादब जानाय नेवसि जानाय मुगैजानाय दासिमबो जोबनो थाङाखै। दा बेनि थाखाय जों गोबां बयबो रायजो राजाफोर ज' जानानै सांग्रां जानांगोन जाहाथे जोंनि बर' हारिया जे खैफोदाव दाथांथों आरो जुदि सोरबा खैफोदाव गोलैयोबा जों ज' फैलायनानैहाय जयैनो हेफाजाब होलायनानै जाहाथे मदद होलायो। मानो होनबा जों बयबो बर' बिमानि फिसायानो आरो गुवाहाटि बायदि नोगोराव बिसोरो सिबायफोर दुखुथिया लेबार मावनानै हाजिरा मावनानै दिनै गावनि गथ' फिसा फिसौ फोरोंगासिनो दंमोन। बे समाव न' बुफाय जाबाय। दा जों दहाय नुनो मोन्दों उन्दै उन्दै गथ'फोर लोमजानायबो दङ। दा बिथांमोना माहाय थागोन आरो सोरनाबा एग्जाम दङ माहाय थानानै बिसोर लेखा फरायगोन। दा बेफोरखौ नुनानै जों सानदों जे बर' हारिनि गेजेराव दासिमबो गोबां सान्थि फैनांगौ दंबावो। आरो बेयाव सबसे देरसिन भुला जाहैबाय जोंनि बर' लिडारफोरखौनो साननानै लागोन आङो। मानो होनबा जोंनि बर' लिडारफोराहाय गावजों गाव नांलाय खमलाय खालामलायनानैहाय जाथिया मा प्रब्लेमाव थांदों बेखौ साननो हायासै। मानो होनबा जों नुदों दिनैहाय गुबुन हारिया ज' खौसेथि जानानैहाय गावनि हारियाव प्रब्लेम जायोबा हेफाजाब होलायलायो। बाट जोंनियाव बेखौ जों नुनो मोनाखै। गावजों गाव नांलाय खमलाय पलिटिक्सनि बाथ्रा लालायनानैहाय सोरबा BPF सोरबा UPPL सोरबा BJP खोथा बुंलायनानैहायनो दिनै बर' हारिया धंसनि लामायाव थाङाखैब्लाबो थांगोनखौ जों नुहुरदों। मानो होनबा इयुथ हिसाबैहाय सेंग्राफोर जानानैहाय जों सानदों जे एनालाइज खालामनानैहाय जे जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय नांलाय खमलायनि अनगा गुबुन बुस्थु जों नुनो मोनाखै। ओंखायनो जों रिक्वेस्ट खालामो जोंनि BDCनि चिफ प्रमद बर' सारखौ आरो जोंनि गोबां फरायसा आफाद दङ जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय। दा बेफोरखौ जों आर'ज गाबो जे जोंनि बर' हारिनि गेजेराव जाहाथे सान्थिखौ लाबोयो आरो सोरबा बर' बिमानि मेगनाव जाहाथे मोदैया गवा बेखौ जाहाथे नोंथांमोना सेस्था खालामो बेखौनो खावलायदों जोंनि जानानैहाय। लोगोसे बेहाय जे जोंनि गुवाहाटि नोगोरमा जोंनि बर'फोरखौल' सुस्रांदों दाख्लै बावैबो मुस्लिमफोर दंमोन खाथियाव। नाथाय बे खालि बर'फोरखौल' सुस्रांदों नलपारायाव। बेनि सायाव BDC सोरखारजों आरो बे आसाम सोरखारजों मोनसे खैसार थानो हागौ नामा? खैसारनि बाथ्राया आं थोंजोङै बुंनो साना। नाथाय आं फंसे बाथ्रा बुंगोन जे दिनै जाय होखारजादों जोंनि बर' न'खराल' होखारजागासिनो दङ। दा बे खोथायावहाय आं बुंनो दिनै जोंनि प्रमद बर' सारखौ आं रिक्वेस्ट खालामनि सार
जों गोबां समनिफ्रायनो नोंजोंहाय खिथु खिथु थाबायफायाखैब्लाबो सारनि जे मटिभ दंमोन जे जोंनि बर' हारिनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्ड नांगौ होननानैहाय बे मटिभखौ जोङो लानानै दिनैसिमबो दङ आरो जों सारनिफ्रायनो सोलोंबोदों जे बर' हारिया जेब्ला माबा मोनसे खहा जायोबा बा प्रब्लेमाव गोलैयोबा जों माब्लाबाबो इजिलि बे समाधानखौ मोना बिनि थाखाय जों आन्दलन खालामनांगौ जायो जों जांख्रिखांनांगौ जायो दा बेखायनो आं सानदों प्रमद बर' सार नोंथाङा दिनैसिमबो बिटिसिनि चिफ जादोंबाबो दिनैसिमबो बयबो बर' बिमानि गोसोआवहाय दङ जे प्रमद बर' सार होननानैहाय दा नंखायनो आं रिकुवेस्ट खालामो सार नोंखौबो जे नोंथाङानो दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनेबा एक्स प्रेसिडेन्ट जानानै दङ दा सिगाङाव नोंथाङाबो बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावबोदों आरो मावलांगोनखौ जों आसा खालामो दा पलिटिक्सनि जे दैखराव हाबनानैहाय जाहाथे सारा बर' हारिखौ बावा जियानो हक बिजेपियानो हक इउपिपिआनो हक बा बिपिपिआनो जाया मानो जोंनि बर' हारिया अलवेज सेफटियाव थानांगौ आरो बे बर' हारिनि सेफटिनि दायथ'आ आं प्रमद बर' सारनाव बुङो नंखायनो सारा अननानैहाय जोंनि बर' हारिखौ सेफ प्लेसाव दोन जाहाथे जों मालाबाबो गुबुन हारिजों जाहाथे जोङो माने गादब जाया लोगोसे बेहाय जा जोंनि बर'नि गोबां एमएलएफोर दं एमसिएलएफोर दं इएम दं आरो लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफबो दं बा बिटिसिनि चिफबो दं बिथांमोना बे दासिमबो नैबे 9 सान जाबाय दिनैसिमबो सफैयाखै बेनि सायाव माबा मोनसे बुंनो सानो नामा दा बिथांमोननिखौ आं सानो आरो जे दिनैहाय जोंनि आसाम गभर्नमेन्टआहाय जोंनि माखासे बर'फोरनि एमएलएफोरजों ज' जानानै लोगो नांनानै सरकार दादों दा बेयावहाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे जोंनि जा दिनैहाय जाय एमएलए बिथांमोन दङ जोंनि आसामनि दा बिथांमोनाबो बर' हारिनि थाखाय गोबां कन्ट्रिबिउसन होलांनाय गावनि पलिटिक्सआव आगान सुरनायनि सिगां जोंनि बर' हारिनि सात्र संगठनाव बिथांमोना गोबां माने बर' हारिनि डेभेलपमेन्टनि खामानि मावलांदों रैखाथिनि खामानि मावलांदों नाथाय दिनैहाय पलिटिक्सआव जइन जानानै जे बिथां मानगोनां सारमोनाहाय दिनै बर' हारिया एथ'ग्राब प्रब्लेमाव दङ दिनै बर' बिमानि मेगनाव मोदै गगासिनो दङ रथ' रथ' थानो थाखाय न' गैया उखुम गंसे गैया दिनै मा मावनानै जानो गथ' गथाय दङ दा बिसिनि दुखुखौ सारमोना सोंफैबा मोजां जागोन आरो जुदि सोंफैयाबा जों साननानै लागोन जे सार बिथांमोना गासिबो बायजाजोब्बाय आरो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माजोंहाय बायजाजोब्बाय होननानै जों सानगोन मानो होनबा जों नुनो मोन्दों जे फंसेबो बाथ्रा सारमोनहा हेमन्त बिश्व शर्मानि एगेन्स्टआव जेबो खोथाखौनो बुङा नाथाय दिनै बुंनांगौमोन मानो होनबा जोंनि बर' हारिनि खहा जागासिनो दङ दा खहा जानाय समाव जुदि बुङाबा सार माब्ला बुंगोन नोंसोर खोथाफोरखौलाय मा जों थैलांजोबनांगौ नामा दाख्लैसो जोंनि बे बिटिसिआवनो जादों सोरबा फेक एनकाउन्टार खालामजानाय सानै साथाम साब्रै साबा जोबनो गैयै दिनै जोंनि रन्जन दैमारि सार दिनैसिमबो जेलाव दङ बेफोरनि बारैबो फंसेबो बाथ्रा बुङा सारमोनाहाय नाथाय आरो बेयावहाय नै आरो फिन खेबसेबाव जे बर'नि न'खरानो बुफाय जाबाय सिफाय जाबाय दैज्लां बोथोरावहाय दा बेखौ जों मा साननानै लानो सारमोन बायजाजोब्बाय होननानैथ' जों साननानै लानो हाया जुदि सार बायजाजोबाखैबा सारमोना अति हिग्रे थाबैनो सारमोना बेबस्था खालामनानै होनांगौ मादैमोननि मेगननि जे मोदै बोहैगासिनो जाहाथे बे मोदै बोहैनाया गयो आरो जे सिफाय जानाय गासिबो जाहाथे माबा मोनसे मोनफिनो बिनि थाखाय सारमोना बेबस्था लानानै होनांगौ दा बेयाव फैनानै आं जिबायदि एक्सपिरियेन्स मोनबोदों बा जेनेबा जायबायदि मोनदों बेखौथ' आं बुंनानै फोजोबनो हाया जिबाबो जोंनि बर' बिमानि मोदैखौ फैनानै बेवहायसो नुफैबाय जोङो गोजाननिफ्राय नाहरबायदि जादोंमोन जेनेबा ससियेल मिडियायाव जों नुबाय थादोंमोन बेबायदि घटना जादों बेबायदि जादों नाथाय जिमान एफेक्ट होदोंमोन आंखौ नाथाय दिनै बे जायगासिम फैनानै जों नुफैबाय सासेबो बर' बिमाया बेयाव गाबालासिनो थानो हायाखै गथ'फोरा गाबालासिनो थानो हायाखै सोरबा बेयाव थानाय एजेड मानसिफोराबो जोंजों गाबफाबाय थादों माने बिसोर दा बुंनाय बायदिबा बिसोर सानफ्रोमबो धरनायाव थांबाय थादों नाथाय धरनायाव थांबाबो दिनैसिम मोनसेबो नटिस गभर्नमेन्टआ दिहुनना होनो हायाखै बा बिसोरनो दाख्लै हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंदोंनो जे माबा मोनसे बिसोरनि थाखाय थानाय जायगा बानायना होगोन नाथाय बिसोर दिनै धर्मा होबाय थाबाबो बेनि नटिसखौ दिनैसिम मोननो हायाखै बा माब्ला होगोन बेखौबो बिसोर मिथिना मोनाखै बेफोरखौ लानानै बिथांमोना गोबां जोंनि सिगाङाव दुखु फोरमायदों आरो जों दिनै बेवहाय खौरां लानो फैदों जों कलेजनि एस स्टुडेन्ट जानानै फैदों दा जोङो बिथांमोना जिहेतु धर्ना होबाय थादों बेवहाय सानदों जोङो स्टुडेन्ट जानानै जोंबो माबा मोनसे बाहागो लाफानानै बिथांमोनखौ हेल्प खालामनो हागोन नामा बेखौ जोङो जोंनि गेजेराव सावरायनाय जादों दा स्टुडेन्ट एस'सियेसननिफ्राय बा जोंनि दिपेन बर' साराबो जानो हागौ बिथांमोना खामानि मावगासिनो दङ दा बिथांमोनखौबो जों सापर्ट खालामगोन लोगोसे जों डाइरेक्टलि गामिजोंनो थाफानानै जोङो जेनेबा बिसोरजों धरनायाव जिरायफानानै बिसोरखौ हेफाजाब होनो जोङो सानबाय दं